5 लाख आरो 3 लाख बे फैसाखौ जेरैखि जाया होगोन। दा माने डाटा कालेक्सन खालामनाया बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिथांखौ दायथ' होदों। अलमस्ट जों रायलायबाय, डाटा जाजोब्बाय। दा हाग्रामा महिलारि सारा माब्ला सम होनो हायो, बे थारिख अनुजायै बे जोंनि क'क्राझारनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआवनो जों बे हाबाफारिखौ लागोन। जोङो दिनैहाय क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि बे क'क्राझाराव जेसेबां हाइस्ट मार्क मोन्दों सिबिएसइ आरो सेबा, बेखौ जोङो पार्टिनिफ्राय बरायदों। आरो बेनो उद्देस्स'आ जाहाथे गथ'फ्रा माने इयुनाव गावखौ दानो थाखाय थुलुंगा मोनो आरो जों फाइनान्सियेलि जाहाथे सापर्ट खालामनो हायो। जोङो बेवहाय दिनै मोनसे साइटेसनजों लोगोसे 20,000 थाखा हरफादों। दा बेबादिनो जोङो गथ'फोरखौ फरायनायनि थाखाय दिनै गोबां सिक्खा गुरुफोरखौ लेंहरनानै दिनै बुजायहोदों। दिनै गोजोननाय मोन्दों आरो गोबां स्कुल कलेजनि प्रिन्सिपालफ्रा, हेडमास्टारफ्रा नुजाफैदों, गारजेनफोर फैदों आरो मोनसे साक्सेसफुल प्रग्राम दिनै जों बिपिएफनिफ्राय खालामनो हाबाय। आरो सरकारि भाबै जोङो अभारअल मोनबा डिस्ट्रिक्ट बिटिसिनि दा बेवहाय जोङो टप 10 आरो सायख'बावगोन। दा बेवहाय जोङो बड' एमआइएल, एसामिस एमआइएल, जिखुनु एमआइएलाव बांसिन नम्बर मोननाय बेनो 3 लाख थाखा होनाय जागोन। आरो इन जेनेरेल बे टप 10 बे हायार सेकेन्डारि सिबिएसइ बा सेबा, बेवहाय जायफ्रा टप 10आव सेलेकसनाव गाखोगोन, बिथांमोना 5 लाख थाखा मोनगोन। दा बे जों फाइनान्सियेल सापर्ट खालामनाय, गरिब दुखियानि फिसाफोरनो दिनै सापर्ट खालामनाय बे हाबाफारिखौ बिपिएफआ देग्लाय प्रथम जों लाजेनदों। आरो जों इलेकसननि जिहेथु माने मोनसे मेनिफेस्ट', बेयाव जिहेथु लिरनाय जादोंमोन आरो जों बुंबोबाय थानाय जादोंमोन, बेखौ जों आखरे आखरे पालन खालामगोन। बे पालन खालामनाय हिसाबैनो दिनै क'क्राझार जिल्ला सिभिल हिसाबै दिनै खालामजेननाय जाबाय। गाबोन चिराङाव जागोन, बिदिनो बाक्सा, अदालगुरि, तामुलपुर, बेयाव फारि फारि जालांबाय थागोन बे प्रग्रामा। जेखि जाया जों गोजोननाय मोन्दों आरो मिडिया नोंथांमोननिसिमबो साबायखर जासिदों। जोंनि नैबे प्रग्रामखौ दिनै नोंथांमोना फैनानै मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायबाय, बेनि थाखायनो मिडिया बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिबाय। 5 लाख आरो 3 लाख बेखौ लानानै सम सम ससियेल मिडियानि गेजेरजों जे सावरायबाय थानाय जादों जे बिपिएफ दोलोआ सिगाङाव जिहेथु बाथ्रा होदोंमोन, बेखौ दायो होनाय नंला नामा होननानै बेबायदि बेरेखा दोलोनिफ्राय अजद खालामबाय थानाय जादों। थारैनो माब्ला होमारगोन नोंथांमोना? बेखौ जोङो 5 लाख आरो 3 लाख बे फैसाखौ जेरैखि जाया होगोन। दा माने डाटा कालेक्सन खालामनाया बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिथांखौ दायथ' होदों। अलमस्ट जों रायलायबाय, डाटा जाजोब्बाय। दा हाग्रामा महिलारि सारा माब्ला सम होनो हायो, बे थारिख अनुजायै बे जोंनि क'क्राझारनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआवनो जों बे हाबाफारिखौ लागोन। दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया। बिर'धि दला बिदिनो बुंखायो, जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन। दिनै नुबाय जों 100 जनसिम बड' एमआइएलाव 100आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ। एखे एखे नाम्बारानो मोननाय, हयथ' टप 10आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ। बिपिएफआलाय बहा फैसा मोननानै होनो? बिपिएफआ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो, सरखारनि फैसाखौ होगोन, बेथ' माने सोरनिबा सिफिनि फैसा नङा। जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन। बेवहाय बे सोरनिबा सिफिनि फैसा नङा, बियो सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो। दा बिर'धि दला जेखि बुङा बुंबाय थाथों, बिथांमोना आन्दायबाय, लामा आन्दायबाय। थांनाय बिटिसि इलेकसनाव गाज्रिथारै जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय। दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला। जेखि बुङा बे सैमा सोंग्राया सोंबाय थागोन। बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौबो दरखार गैया। दा बेनो बिर'धि दलनि खामानि, साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय। दा बुंबाय थाथों। दा दिनै नुनो मोन्दों गोबांथार माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिपिएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों, बहा गोमालांखो बिथांमोनखौ? नोंथांमोनहा नागिरना दिहुनदो। बिराद मिसिं जाबाय आरोखि रंगुल बर'मोन बादि सोरबा सोरबा बिराद गिदिर गिदिर नेथाफ्रा, इयुथनि नेथाफोर, बिराद गिदिर गिदिर नेथाफ्रा दिनै गोमालांजोब्बाय। एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन आरोखि। मन्त्रि मोननाय मोनैनि सायाव जिहेथु बुंबाय थानाय जादों, बिपिएफ दोलोनिफ्राय साबैसे मन्त्रि मोननाय जागोन? जोंहा दाबिया दङ साथाम मोननांगौ। दा बेखौ पार्टि हिसाबै एनडिए मोनथाम पार्टि दङ, बिजेपि, एजिपि, बिपिएफ। दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों। जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि साथाम होयोबा बिपिएफनिबो साथाम होनांगोन। दा साफा साफा होनानै दंथ'यो। दा सानैखौथ' मोनगोन, जोंहा मोनसे बिसास दङ। दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों, क'क्राझारनिफ्राय सासे बिसेस गोख्रों करि सिउलि महिलारि। सिउलि महिलारि मोनोबा जाबा, रबिराम नार्जारि मोनबा जा, जायखिजाया जोंनो क'क्राझाराव नांगौ। दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ, बेखौ दाबि होबाय थानाय जादों।